माहारियारि पार्कआव बेरायफैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायमना माहारियारि पार्क सेराव गोदानै आर्यानाम रेजर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे रेजर्ट बेखेवबाय। रायमना दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै गसाइगावनि आयुनि बसुमतारिनि नाजानायजों रायमना माहारियारि पार्क सेराव थानाय खासिनाला गामियाव गोदानै आर्यानाम रेजर्ट एन्ड फार्म मुंनि गंसे गोदानै रेजर्ट बेखेवनाय जाबाय। बे रेजर्टआव नोंथांमोना गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनायजों लोगोसे थाग्रा आरो उन्दैफोरनि गुबुन गुबुन गेलेग्रा सुबिदाखौ मोननो हागोन। बे रेजर्टआव नोंथांमोना गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनायजों लोगोसे थाग्रा आरो उन्दैफोरनि गुबुन गुबुन गेलेग्रा सुबिदाखौ मोननो हागोन। बे रेजर्टनि सोमोन्दै गोबांसिन मिथिनो थाखाय नोंथांमोना 6900922207, 6900922206 जानबुं नम्बर एबा आर्याना रेजर्ट एन्ड फार्म वेबसाइटआव जगाजग खालामनो हागोन। Congratulations, congratulations. Officially Aranyam Resort and Farmखौ दिनै जोंनि रिजर्टनि नामा जाहैबाय आरण्यम रिजर्ट एन्ड फार्म। फार्मखौ जोङो बेनिखायनो दोनदों जे जों बाव बिभिन्न रोखोमनि फिथाइ सामथाइ बेफोरखौबो गायफैदों आरो जों फुलिबो दङ जोंनावहाय। बेखायनो आरण्यम रिजर्ट एन्ड फार्म होननाय नाम दोननाय जादों। आरो जोंनि रिजर्टआ जाहैबाय खासिनाला थेर'खाम्फा होननानै बुङो। रायमना नेसनेल पार्कनिफ्राय लेफ्टथिं फैनानैहाय 4 किल'मिटारसो रिच वाटार पार्कखौ बारबोनांगौ आरो 4 किल'मिटारसो जायो। दिनै जे बेखेवनाय जाबाय। दिनै बेखेवनाय जाबाय। दिनैहाय 2 डिसेम्बरावहाय जों बेखौ बेखेवबाय आरो जों बयखौबो खावलायो जे जोंखौ सापर्ट हो। जोंनि फेमिलिनि, एक्सुवेलि हासबेन्डनि, दिनै हासबेन्डनि जानानै आं बुंगासिनो दङ। बयबो फैनानै बेवहाय दान्दिसे सम बेरायफैनो हागोन। गथ'फोरनि चिलड्रेन्स पार्क दं बा संकसआवहाय थाङोबा बेरायहैयोबा बा नोंसोरो माबा नेसनेल पार्कआव बेरायफैयोबाबो बेवहाय फैनानै जानाय लोंनाय, दसे जिरायनाय, रेस्ट लानाय बेफोरखौ खालायफैनो हागोन। आरो मा जानायनि फेसिलिटि? बेवहाय गासिबो दं, चाइनिस, इण्डियान, ओमफ्रायहाय कन्टिनेन्टेल, ओमफ्रायहाय आरोबाव जोंनि लकेल डेलिकेसिबो दं। जोंनि साम', अनला, नारजि गासैखौबो मोनजागोन। ओमफ्राय आरो बाहेरा देशनि जुदि माबा लुबैयोबा जोंनाव बेनिबो फेसिलिटि दं। सेफबो दंखायो जोंनाव। थानायनि सुबिदा दं? थानायनि सुबिदाबो दङ। औ, थानायनि सुबिदायाव जोंनाव दा रुम मोनथाम दङ। मोननैयावहाय आरो जों लुगासिनो दङ। मोननै रुमा जाहैबाय माबा डाबल रुम, ओमफ्रायहाय आरो मोनसे रुमा जाहैबाय डिलाक्सखौनो होनसै ना बेखौ ना मा होनो, डिलाक्स रुम होननानै बुङो। बेवहाय मोननै डाबल बेड दङ। बेवहाय गिदिर फेमिलियाबो थाफैनो हागोन बा लोगोफोर ज' ग्रुप लानानै फैयोबाबो बेव ज' थानो हागोन। आरो बेवहाय ओमफ्राय जोंनाव माबाबो दङ, टेन्टनि फेसिलिटि दङ। टेन्टफोरखौबो नोंसोरो एभेल खालायनो हागोन आरो फ्रि वाइफाइबो होनाय जागोन। दिनैथ' दाबोनो नै सालु जाथ'वाखै, माने जों सुरु खालामगासिनो दं। फ्रि वाइफाइनि फेसिलिटिबो दङ जोंनावहाय। बुक खालामनायनि मा सुबिदा दं? बुक खालामनायनि थाखायहाय फन नाम्बार दङ जोंनि वेबसाइटआव, आरण्यम रिजर्ट एन्ड फार्मावहाय। बेवहाय फन नाम्बार होनाय दङ, बेवहाय नोंसोर बुक खालामनो हागोन। वेबसाइटनि गेजेरजों? वेबसाइटनि गेजेराव।